Corona virus बेमारनि बागै लकडाउन साकलायजाकमानि यागुलो आमसानि लुकुरगनो चुबाखा आईपीएफ तिबदल फारसालो पद्दबिल आ दिब्लगो खबजांनाय पश्चिम बेलसरा डिविजन कमिटिनि बिसिंतै आमसायो लकडाउन चुग्या अंगै तंनाय रकनो माइरुम सयाबिन तै साबान याफालाख्या तै अ सालोनो देलियामुरा हातराय एडिसि विलेजनि दार्जिलिं तिला हातायोबो चुबाखा आईपीएफ तिबदल आरो फाइ मानजाक फाइकिया तिब्रासा हामक्राइते बलं बेदेकनि मन्त्री मेबार कुमार जमातिया आईपीएफ तिनि सीईसी आदं अगुर देबरमा 24 आरसी गाटनि एमएलए प्रशांत देबरमा खुबाई वेस्ट डिविजननि सेक्रेटारि सेमला देबरमा ते मथानि गुबुनि तांफांरबो फाइ मानजाक फाइकिया बागै आंगु फाइमेया सारा तिब्रा गुरि तमने बागै तिनि जों सुदिनरनो माइरं बागमान सिनिया जों दिसा कक कचारा मोसौगु तामनखे जों सिगु सिनि कताल रोगी जों सिनिया रोगी ताबो कफाइ दं बार बोसोरो बेलाय जगह बारा मिसिन बाराय दं मुम्बाइ रगो पुणे महाराष्ट्र तेलंगाना दिल्लीआव साब्रों बाराय दं रोगी ताक पइन्ट रोगिनि कुनु बिथि करै बेलाय वाना संसा जों मेलेरिया कफाके बिथि दं तिनि बेन केन्सार बफास बिथि दं नारं दं मान थैयाखलाय गदों माखलाय किन्तु ताबोनि कोरोना भाइरास बुमुं कटाल जों खोनायाख बनि ताब बन्द बिथि बारयाख जों पहिले पहिले बेलाय दं थलाय दंलाय माने तिब्राव गफायाख गरै हनै जों डिक्लार बरला हा सरकार बाबे ग्रीन एरिया ग्रीन जोन और रोगी गरीखा किन्तु हदत खलाय उसांगो तमासमा कबांमा मादागला तब 100 कासा आं खानामानि नियाफ्रो हर दरातै 88 आस्तो आसिं थाहा ए बार थथक अमायके जों खोनाय दं बनि बागै बेलाय वानामा सोंसा तेबो जों खोनागा बीएसएफ राव बेसेयाव मा जागो बोरियाव दं रायराव दंगु परिबार काइसरखौथ' तमार बायले हाबो दुइनो परिबार दंगु बीएसएफ नि जत परिबार जत मार बायले हाबो बोसा जतनो बनिमा बेलाय वानामा सोंसा जों क्रिलाय दंलायो बनिमा जों किसा सामसनो न अ जरागो कमसेम अ जरागो जतनो किसा जों साफ सुथरा केमा दंनाय गोजों केमा दंनाय सामुं नमल हांखमा जानाय तैरबो जों तुकु गोजों केमा दंनाय रिरम हांखमा सुनाय याग्रो बाहायनो साबान में सुमाय बेलाय जाव या गोजों के साबान बाय दिनो वानि माथा सुइ दंदि तैरव बाहायनो मुथुं रुंखे बेलाय जानाय कुतुं खलाय रुंखे सब सम बेसानो गरमखे दंखे उरुगि रमाय हेखनाव जों बनि मागै ताव जों दगानखे एक्सारसाइज खायनाय जों जेब्रा दुर्बल बेसाक दुर्बल के आरो बिसि गफाव कुचुकमा गोनां रक भक बेना गोनां रक माने शरीरव फांक्रै भिटामिन क्रै दुर्बल रके आरो दाइतिल रमफु बनिमा बुरा रक बेसि माजाको 50-60 बोसोरनि बयस बर रक तेचराय रके आरो बेसि गफाव बर दाइति गफाव हायनि माने बर शरीर करा के रोगिनो गफामाया हायनि जों खोनाव बनिमा जों दिनै साइस्थनो जों करा खेमा दंनाय जों ते कक सालायफोर बाहायनो किसा हासाल मा दंनाय अमक अमन तेकुन जिनि बिथि करै सरकारनि आयेन कानून जों मानि मा दंनाय कक सालायफोर किसा हासाल खेमा दंनाय बुखाय बुखुक नांलायते देखिके रागमा रग नांलाय हाके सराय थाङो ताक पइन्ट जों साइमिया गोबां मानसिफोरा गफाय दं होना जों ठीक मते पाराव बेसि जों गिरिम मांखे दिनै ग्राम अञ्चल पाराव हंखे जों माहि बेसि नुजागिया तीन डाक्टरबो करै आइरला डाक्टर हां हां दं डाक्टरबो करै कफाला हांखे पाराकेसिं पारा कफा हांखे जों रखा खायनि आंनाय बने पारेंबरा बेसि बे गिरिउ और ने डाक्टरबो हां करै हॉस्पिटल करै वाइसे कमाल हांखे जों तैनार लाइमेलिया बने पाराबरो ना बेलाय की गिरिउ टाउन रो हंखे बरो तंमा सुबिया दं बने मा दिनाव किसा दं ताक अजरागो ठीके न मा तंलायनाय तैरखे मुथुं नलाय जदि तै तमुसा मु जों हाखेमा दंनाय तै अजरागो ताब केबो जों साक बाय साक और कोनो पार्टी पलिटिकल पार्टी हाई पार्टी खाय हाय हामाया और कोनो पार्टी करै कोनो जाति करै कोनो धर्म करै तिनि एक नम्बर ताबक तिनि सामंखे जों कोरोना भाइरास न फाइट मा खायनाय ब तिनि एक नम्बर शत्रु तै केबो केम तिनि शत्रु करै अनेक जों खानाका पार्टी हि खागलाय हाइल आबैया
आंले ससु अमन कक सा और कैसे दल जगह मैं सही दं ता गोरा कोनो पात हिता तो तर्जा लाइदी धर्म हिता तो लाइदी जात हिता तो लाइदी तिनी एक नम्बर शत्रु के कोरोना भाइरास